खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ गियो। UPPL राजखान्थि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा BPF राजखान्थि दोलोखौ गियो। बेनिखायनो प्रमद बर'आ दायो गावखौ हारसिङैनो गोरा आरो हेभि दैदेनगिरि होननानै बुंनो हाया। मानोना प्रमद बर'आ दासिमबो BTCआव हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै माब्लाबाबो बुंनो हानाय नङा। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BPF राजखान्थि दोलोनि सासे लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव BPF राजखान्थि दोलोआ गुबुन समाव गुबुन बायदि हाबाफारि मेल मिटिं लानानै फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थियारि हाबाफारि लाबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो उदालगुरि जिल्लानि सिङाव भेरगावआव मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव कास्टम बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोख्रों बाथ्राफोरनि गेजेरजों प्रमद बर' बिथांखौ सोंखारिनायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बर' बिथाङा सासे हेभि दैदेनगिरिब्ला बियो BTCआव हारसिङैनो गेलेनो नांगौ। नाथाय प्रमद बर'आ हेभि दैदेनगिरि नङा, जायनि थाखाय बियो हारसिङै BTCआव इलेक्सन गेलेनो हाया। प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ गियो। UPPLनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा BPF राजखान्थिखौ गियो। बेनिखायनो बिसोरो अपोजिसन पार्टिनि अदेबानि BPFनि दैदेनगिरिफोरखौ दायो साफानि उनाव साफा रां रुफाजों बायगासिनो दङ। बिदिब्ला ओनसोला बोरै जौगागोन? नंगौ, बेफोर बाथ्राखौ बुंथिनायनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो रायजो राजाफोरा दायो हाग्रामा महिलारिखौ लुबैफिनदों। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारि बिथांखौ चिफ जाफिननायखौ लुबैदों। BTC ओनसोलाव गोजोनखौ हास्थायदों आरो BTC ओनसोलाव बयबो आबादारि आरो साफ्रोमबो सुबुंफोरानो रामै खामानि मावनानै जानो मोननायखौ बिथाङा लुबैदों होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। BTR गोजोन गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौ। बारग' NDFBफोरखौ बयखौबो जेलनिफ्राय उदां खालामनांगौ। BTRआव फैनाय रां रुफाफोरखौ थोंजोङै मिरुनिफ्राय काउन्सिलसिम दैथायहरनांगौ। बेयाव आसाम सरकारनि जेबो दादागिरि गैया। बाथ्राखौ बुंथिनानै होदों सासे MLA अखिल गगৈ बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2025 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय रां बावजा जथुम्माया क'क्राझाराव अदेबानि BTC सेक्रेटारियेटआव जानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनानै सासे MLA अखिल गगৈ बिथाङा BTR ओनसोलाव फैनानै गोबांथार दाबिफोरखौ लानानै धर्ना खालामनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिथाङा गुबैयै मोनथाम दाबिखौ बेयाव दिखांदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव BTCआव अदेबानि BTRआव फैनाय लेखायैनो BTRनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ थाबैनो रायजो सरकार, मिरु सरकारा मावफुंनानै होनांगौ। बारग' NDFBफोरा सुक्ति जाखांनायनि उनाव दासिमबो जेलाव दङ। बेनिखायनो साफ्रोमबो NDFBफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ आरो बेनि अनगायैबो मिरु सरकारा हरनाय 6 सिडिउल काउन्सिलफोरनि रांफोरखौ थोंजोङै काउन्सिलावनो दैथायहरनांगौ। बेयाव गेजेराव हाबसननानै आसाम सरकारा जेबो दादागिरि खालामनायनि मोन्थाय गैया होननानै बिथाङा गोख्रों रावफोरनि गेजेरजों एसेमब्लिनि बाहेरायाव अदेबानि एसेमब्लिनि सिङाव गोख्रोंथार दाबि दैखांनायफोरखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनदों। आथिखालाव आसाम सरकारा आनजादखौ लानानै गुबुन गोबांथार बायदि नियम नितिनि गेजेरजों खुंनाय जादोंब्लाबो नाथाय बेनि गेजेरावनो गोबांथार फरायसुला-फरायसुलि बेनि अनगायैबो फोरोंगिरि बिथांमोनाबो जावले गोरोन्थि मावबोबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आसामाव सम नुबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो दायो HS नैथि बोसोरनि अदेबानि जोबथा आनजादा मैयानिफ्राय जादों। जेराव भकेसनेल स्ट्रिमनि मोनसे आनजाद होनायाव मैया बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय तामुलपुर गोजौसिन गेजेर फरायसालिनि मोनसे मिरुआव आनजाद होगिरि फरायसुला-फरायसुलिफोरा थारैनो मबाइल लानानै आनजाद होनायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों भाइरेल जालांनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन समाव गुबुन
बायदि नियम निति होनानै दोनदोंमोनब्लाबो नाथाय बेनि गेजेरावनो गोबांथार फरायसुला फरायसुलिफ्राबो बेबायदि खामानिखौ मावबाय थादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला आरो बेखौ नोजोर बोनानैनो लोगो लोगोनो तामुलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनिफ्राय साथाम फरायसुलाफोरखौ गुबैयै नाम थांखिनानै बिथांमोनखौ एक्सपेल खालामनाय जाबाय होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै नुनो मोननाय जादों। जेराव एक्सपेल खालामजानाय फरायसाफोरखौ गुबैयै बिरजु बर', सजय ब्रह्म आरो बिदिन्था ब्रह्म होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखा खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्ला बेंगिरि बिथाङाबो दायो आनजाद मिरुआव थानाय गुबुन गुबुन सोमोन्दो थानाय बिथांमोनजों गासैखौबो नायबिजिरनाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। देग्लाय 2025 मायथाइयाव आसाम आयेन आफादनि रांबावजा हाबाफारिया मैया क'क्राझाराव आबुङै जाफुंलांबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया हाबाफारियाव बाहागो लानानै जोबखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बियो जारिमिनाव मोनसे गोदान, जेराव 6 सिडुल एरिया अदेबानि काउन्सिल एरियाफ्राव बेबायदि रांबावजाखौ लालांबाय थागोन आरो BTCआव बियो जानाया गिबि खेबनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थादों। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गासै सावरायनाय बाजेटआव बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बियो जों बयनिबो थाखाय गोदान आरो बेनि गेजेरजों जोंनि 6 सिडुल ओनसोलनि गोबांथार खामानिफ्रा जाफुंगोन आरो जाफुंनायनि लामायाव आरो बियो मोनसे जेरैबायदि सानदोंमोन बेनि साननायनिख्रुइ बांसिन जादों। बेनि थाखाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', गुबुन गुबुन EM MCLA बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनायखौबो नुनो मोनदों। लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुबैयै BTC नि थाखाय 500 कौटि देग्लाय बोसोरनि थाखाय हरनाय जासिगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होलांदों होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां, सासे मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसानि जायगायावनो जिउ खहा आरो सासेया गोब्राब जखम होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बालुफुंलिं लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि फरायसा तेनजिं औवारी मुंनि सासे फरायसाया मेट्रिक आनजाद लिरखांनानै फैबाय थानाय समावनो गंसे गारिजों सौग्रावलायना जायगायावनो जिउ गोमायो होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। गुबुन फारसेजों लोगोसे रिंसार नार्जारियाबो जायगायावनो गारिजों सौग्रावलायनानै गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोननाय जादों। उनाव बिथांमोनखौ तेजपुर गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नाथाय तेनजिं औवारी बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो होननानैबो बेखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोननाय जादों।